खुलुमबाय दासिमनि मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय एपीबी राजखान्थि हान्जाया दासान्दि गोबां बियाब दाफुंनानै लानायखौ नुगासिनो दं। बेबायदिनो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि 16 नं निसिमा ब्लक लोगोसे आमथिका प्राइमारि ब्लक दाफुंनानै लाबाय। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव मैखोमै बिसायख'थि गेलेनो थाखाय गोदानै दाजानाय डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड थामहिनबा सुंद'यै एपीबी राजखान्थि हान्जायाबो गावसोरनि राजखान्थि हान्जानि सोद्रोमा गासैखौबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय मिरु जिल्ला कमिटि दाफुंनायनि उनाव 16 नं निसिमा ब्लक आरो आमथिका प्राइमारिखौबो दाफुंनानै लायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि आमथिकायाव दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मिरु एपीबीनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि, लोगो आफादगिरि धीरेन बसुमतारी, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि आफादगिरि सिलागां बसुमतारी, नेहाथारि बि रिमोनलांमोनजों लोगोसे गोबां राजखान्थि दोलोनि मावथि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव 16 नं निसिमा ब्लक आरो आमथिका प्राइमारिखौ दाफुंनाया जालाङो। दिनै गोदानै दाजानाय 16 नं निसिमा ब्लकनि आफादगिरि महरै गिरिजन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि रिंखां बसुमतारी आरो आमथिका प्राइमारि एपीबीनि आफादगिरि महरै परमेनास नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै मक्केल इस्लारि बिथांमोनखौ सायख'नानै बिबान गथायो। बे बाथ्राखौ मख'नांगोन दि दासान्दि बिटिसिनि दाब दाब जायगायाव बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ लानानै गोबाङा राजखान्थिनि महर होनो नाजादों। बिथांनि मुंजोंनो एपीबी राजखान्थिजों लोब्बा खालामनानै गोबां बाथ्रा बुंनाय सोराङाव फैदों। आंनिफ्राय खावलायो जाहाथे बिथां गेदेमाखौ राजखान्थिनि मुहुं फोसावा। मानोना बिथां गेदेमाया दासिमबो उदां जानानै फैयाखै। बिथाङा उदां जायोब्ला बर' रायजो राजाफोरनि थाखाय गासै बिथिंखौ लानानै बिथाङा थांखि लागोन एबा थांखि सुजुगोन। बेनि गेजेरावबो जुदि बेबादि राजखान्थिजों रुजुनाया गनायथाव जायाखै। बेनिखायनो गोबां समफोराव बेफोरबादि बुंनाय एबा राजखान्थिनि मुं होनायखौ नागारनांगोन। बेराफारसेथिं गोबां समफोरावनो गोबां सुबुंफोरा बिथां रन्जन दैमारिखौ सिफ खालामनांगौ होननानैबो बुंबोदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन बिथां गेदेमाया दासिमबो उदाङानो जायाखै। आसा खालामो बिथाङा जाहाथे गुबुनफोरा उदां जानानै फैनाय बायदिनो थाबैनो बिथाङाबो बिथांनि बेल हियारिंआ थाबैनो जाहाथे आबुं महर मोनो बेखौनो आसा खालामनाय थाबाय आरो थाबैनो बिटिआर सरकारा गोख्रों हाबा मावनांगौ होनना आं सानो बिथांखौ दिहुननो थाखाय। मानोना बिथाङा गोबाव सम जोबथेसालियाव थानांगासिनो जेराव बर'नि मैखोम सासे जोहोलाव होननानै बुंनांगोन। नैथि खौराङाव दङ धुबुरी जिल्लायाव एभिक्शन खालामखांनायनि उनाव दिनै गवालपारा जिल्लानि कृष्णा पाइकान हाग्रा ओनसोलाव होखारनाय हाबाफारि लादों। बे होखारनाय हाबाफारिनि समाव जेराव सा 50सो माखासे जावरिखांगिरिफोर ओंखारदों। जेराव खुंथाय सोरखारनि मावख'गिरिफोर आरो ओनसोलारि नोगोरारिफोरनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन आरो बेनि गेजेराव सासे फैजल हक मुंनि सासे सुबुङा गावखौ फोथैना लानो नाजादोंमोन। उनाव बिथांखौ गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। गावनि न'खौ सिमफायनाय नुथायखौ सहायनो हायैयाव बिथाङा बे थिरांथाखौ लादोंमोन। होखारजानाय सुबुंफोरखौ पुलिसखौ हुमखि होनायबो नुनो मोन्दों। सासे सेंग्राया केमेरायाव हमजादों जेराव जाय पुलिसखौ गावसिनि लावथिफोर आरो सिलाइफोरखौ गारनो आरो बिसोरजों नांलायनो खावलायदोंमोन बिथाङा भिडिअनि गेजेरजों। मख'नो गोनांदि पाइकान रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव थामहिनबा गवालपारा जिल्लायाव 1038 बिघा हाखौ एभिक्शन खालामनाया सोलिगासिनो दं। बेराफारसेथिं नगाव जिल्लायाव 100निबो गोबां आमसुनि दैदेनगिरिफोरा होखारनायनि बेरेखायै गिख्रंथाव हेंथा दिन्थिफुंदों। आमसुरनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा हेंथा दिन्थिफुंनायाव बाहागो लादोंमोन आरो हेंथा दिन्थिफुंनाय थावनियाव सोमावसारगिरिफ्रा पुलिसजों नांलायदोंमोन आरो पुलिस सोमावसारग्रा थावनिनिफ्राय आमसुनि नगाव जिल्ला आफादगिरिखौ खारदोंमोन। सोरखारनि बेरेखायै बायदि रोखोमनि स्ल'गानजों आबहावाया दावराव-दावसि सोमजिदों जेराव बिजेपि गो बेक, हेमन्त बिश्व शर्मा गो बेक बायदि बायदि स्ल'गानजों बिथांमोना गोमखांहोयो। क'क्राझारनि बार' भुटान सिमना ओनसोलाव बिटिआर सोरखारजों लुफुंजानाय सुजित नार्जारि अडिट'रियामखौ बेखेवबाय। मख'नो गोनांदि बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि मुंखौ गोजोरै लाखिनो बिटिआरनि गं 40 बियाबाव 1 कौटि रांनि बाजेटजों बिटिआर खुंथाया सुजित नार्जारिनि मुङै सावराय नब्लां लुफुंनायनि खोथा होनाय बादिनो गुबुन गुबुन बियाबफोराव लुफुंनानै होनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो 10 नं देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोल सरलपारायाव बे सावराय नब्लांखौ थांनाय सानखालि लुफुंनानै बेखेवनाय हाबाफारिया जालाङो।
मैया सानजौफु समाव रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिनि आखाइजोंनो गोदानै लुफुंजानाय सुजित नार्जारि अडिट'रियाम हलखौ बेखेवो बिथाङा। मैयानि हाबाफारियाव मिरु UPPLनि अशोक छेत्री, UPPL दोलोनि मावख' नेहाथारि डिम्ब्रिसर उपाध्याय, देबोरगाव UPPLनि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे समाव बास दावबायारिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो क'क्राझार दावबायारि सुबुंफोरनि थाखाय बे खौराङा गोनां। BTR सोरखारनि बड'लेण्ड बास थामहिनबा बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसेसआ बाक्सा जिल्लानि निकासिनिफ्राय 127E नेशनेल हाइवे बरबरी बरिमाखा बरमा जानानै माहारियारि राजा लामाजों क'क्राझारसिम गोदानै गंसे बास हगारनो थिरांथा लादों। बे सिबिथायनि हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होदों सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारीया। बिथाङा बे सिबिथायनि फ्लेग अफ खालामखांनायनि उनाव ओरैबायदि बाथ्रा बुङो दि बे बास सुबिदाखौ होनायनि उनाव दावबायारिफ्रा थोंजोङै क'क्राझारसिम थांलाय फैलाय खालामनायनि राहाखौ मोननो हासिगोन। लोगोसे जायफोर बिथांमोना क'क्राझाराव खामानिफोरनि थाखाय थांगोन बिथांमोननि थाखाय बे सिबिथाया जोबोद मोजां सुबिदा जागोन होनना बेबादि फोरमायो डक्टर दीपक कुमार बसुमतारीया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बास सिबिथायखौ निकासिनिफ्राय फुंनि 6 रिंगानिफ्राय खारहोनाय जागोन। बर'नि फेस्ला फावखुंगुर एबा कमेडियान फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि बे बोसोरनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ थांनाय सानखालि बेखेवबाय। मैया मोनाबिलि समाव बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ बाक्सा जिल्लानि गंसे रेस्टुरेन्टआव बेखेवनाया जानानै थाङो। जाम्बी फिल्म प्रडाक्शननि बेनारजों ओंखारजानो गोनां एबा दिहुनजानो गोनां सनितपुर जिल्लानि जाखांफुनाय प्रडिउसार बिरफुं बर'नि नाजानायनि गेजेरजों दिहुनजानाय आरो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि स्ट'रि आरो डिरेक्सन खालामनायाव ओंखारनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ मैया बाक्सा जिल्ला राबांगि दाउ थ्रिलिं रेस्टुरेन्टआव बेखेवो। बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बेखेवनानै होदों मुंदांखा फावखुंगुर एबा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाबावो बर'नि मुंदांखा आर्टिस्ट जेसास केरकाटारि मोनजों लोगोसे सालबारि जिल्ला बिसानि नेहाथारि सुलसन गयारी आरो गोबां फावखुंगुर, देंखोगिरि आरो गोबांथार आर्टिस्टफोराबो बाहागो लादोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां BTC सोरखारा गं 6 फरायसालिमाफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गं 6 फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय बिखान्थिखौ जागायखाबाय। बे बाथ्राखौ बुंदों BTCनि सोलोंथाइ आफादनि बोसोनगिरि आरो क'क्राझार बिगियान फरायसालिमानि गोरायुं RN सिंहा बिथाङा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।